हाय लोगोफोर बयखौबो आं दिनै बर' मिक्सार इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय दिनै गुबुन मोनसे टपिकनि सायाव दिनै बे भिडिअखौ जागायगोन बेनिखायनो नोंथांमोना दिनै बे भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांखौ खावलायखायो आरो लोगोसे नोंथाङा दिनैनि भिडिअखौ मोजांब्ला लाइक खालाम शेयार खालाम लोगोसे नोंथांनि चेनेलाव गोदानब्ला प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालाम दानिया भिडिअखौ जागायदोनि सोर बुंदों बर'आ टेलेन्ट गैया सोर बुंदों बर'आ रोंगौथि गैया सोर बुंदों बर'आ जाम्बा सोर बुंदों बर'आ मूर्ख निश्चय नोंथांमोना नुबाय थारैनो जोबोद बाखनायजाथाव बे गथ'खौ दसे सम गोसो होनानै नाय अब्ला नोंथांमोना मिथिगोन जे बे गथ'आ बेसेबां गोसो होनानै बे मेथाइखौ खनदों नंगौ जोंनि बर'नि गेजेराव गोबां रोंगौथि गोनां लाइमोनफोर दङ उन्दै गथ'फोर दङ किन्तु दुखुनांथाव खोथाया बेसो जोंनि बर' लाइमोनफोरा रोंगौथि थासेयावबो रोंगौथिखौ जोङो समाजाव दिन्थिनो हायाखै गावनि रोंगौथिखौ गोसो सिङावनो लाखोमानानै दोननांगौ जादों आरो बेनि जाहोनखौ नोंथांमोना मिथिखायो जे जोंनि बर' हारिखौ गुबुन हारिफोरा बेसेबां दावगाजानो गियो बेसेबां गोरों जाजानो गियो आरो बेफोरनि अनगायैबो जोंनि बर' समाजनि गेजेरावनो जोंनि बर'फोरनि गेजेरावनो खायसे सेल्फिश साननाया जोंनि गेजेराव दङ मानोना जोंनि गेजेराव नों धोनिबा धोनियानोसै नों गोरिबब्ला नों गोरिबानोसै दिनैनि समाव सोरबा सासेया सोरबा सासेखौ हेफाजाब खालामनो गियो मानोना हेफाजाब होनो गिनायनि गुबै जाहोना जाबाय गावनि गथ'निख्रुइ गुबुननि गथ'खौ दावखोजानो गियो गावनि गथ'आ सोलोंथाइनि फारसे गोग्लैसोनायब्ला गुबुननि गथ'खौ सोलोंथाइनि फारसे गोग्लैजानो लुबैयो गावनि गथ'आ साख्रि बाख्रि मोनाखैब्ला गुबुननि गथ'खौबो साख्रि बाख्रि मोनजानो गियो सेल्फिश गोसोनि साननाय हनायखौ जोंनि गेजेराव नुनो मोनो बेफोर जाहोननि थाखायनो जोंनि गेजेराव हेफाजाब होलायनाया जोबोद खम आरो बेफोरनि थाखायनो जोंनि गेजेराव सोरबा रां रुफानि थाखाय सोरबा प्रब्लेमनि थाखाय सोरबा मानव गेदेरफोरनि हेफाजाब मोनैनि थाखायनो जोंनि समाजाव रोंगौथि थानानैबो जों रोंगौथिखौ दिन्थिनो हाया जायो आरो बेनि थाखायनो जोंनि बर' समाजाव गोबां लाइमोनफोरा गावनि रोंगौथिखौ गोसो सिङाव लाखोमानानै दोननो गोनां जादों बेनि थाखायनो आं जोबथियाव नोंथांमोनखौ खावलायो रावबो रावजोंबो गावजों गाव एना एनि जालायलाङा जोंनि बर' हारिया मोनसे फेमिलि बायदि मोनसे नखरसेनि बायदि बेनिखायनो जों गासिबो बिदा फंबाय बायदि साननानै हेफाजाब होलायनांगोन गावजों गाव मदद खालामलायनांगोन जोंनि लाइमोनफोरखौ जों जेब्लायबो गोजौआव दैखांलांनो थाखाय जों सेस्था खालामनांगोन आं दिनै बेखौनो खावलायबाय दिनै गावनि गथ'आ रोङाखै गुबुननि गथ'आ मोजां जानांगोन बा गुबुननि गथ'खौ जों मोजां खालामनो हानांगोन बेबायदि मोनसे जों साननाय हनाय फैनांगोन दिनै गावबा गावनि सेल्फिशनि थाखाय आंनि गथ'आ रोङाखै आंनि गथ'आ फरायनो रोङाखै गुबुननि गथ'खौलाय मानो मोजां खालामनांगौ बेबायदि साननाय हनायखौ जेन लाबोआ आं बेनि थाखायनो नोंथांमोनखौ खावलायबाय दिनै नोंथांमोननो उन्दै हिनजावसानि दिनै मेथाइ खननायखौ दिनै दिन्थिबाय थ' बिथाङा जेरैबायदि मेथाइ खनदों थिग बेबायदिनो जोंनि गेजेराव गोबां उन्दै लाइमोनफोरनि गेजेराव बेबायदि रोंगौथिखौ जों नुनो मोनो किन्तु रोंगौथि थानानैबो जों रोंगौथिखौ दिन्थिनो हायाखै गावनि गोसो सिङावनो दिनै रोंगौथिफोरखौ लाखिनो गोनां जादों बेनि थाखायनो आं नोंथांमोनखौ खावलायो जेन बयबो जों गावजों गावनि गेजेराव जों हेफाजाब होलाय जों बिदा फंबायनि गथ' गथाय होननानै जों गावजों बयबो हेफाजाब होलाय आरो दिनैनि भिडिअआ बेखिनियानो आरो भिडिअखौ मोजां मोनब्ला लाइक खालाम शेयार खालाम आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम थैंक इउ No